सोंना सोङाखै एसे नारथुमना हो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोन बयखौबो आंनि चैनेलाव बरायबाय ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आं लोगोफोर नोंथांमोना अननानै आंनि दिनैनि ब्लगखौबो जोबजासिम नायलांलायदो दे लोगोफोर दायो आङो दुगैखांबाय माबाय बेनिफ्राय ओंख्रि संनोसै ओमफ्राय मोनसे नुडल्स दङ आं बे नुडल्सखौ बावनानैसो दंमोन आरो करियान नुडल्स दाखालि बिहरदोंमोन आङो ओमफ्राय बेखौ बानायना जाग्रोनोसै बिनि उनावहाय ओंख्रि संनोसै आङो बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामलांलायनोसै लोगोफोर दे नुडल्सआ नै बेनो लोगोफोर माबायदि जागोनथाय बेखौथ' आं जाफेराखै गिक्की आं जाफेराखै बे नुडल्सखौ आङो बुलडगखौसो बिहरदोंमोन ओमफ्राय गैयानो बेखौनो लाना फैबाय आरो ओमफ्राय बेखौ बानायना जाग्रोनोसै नायनोसै बिनि टेस्टआ माबायदि जायो बुलडग बायदियानो जागोन बायदि मोनदों आङो चिज दं नालाय मोनसेल' बानायगोन बारा जाला बानलु गोसाखौ मा एसेल' होनसै जानो हानाय मस्लाखौबो होजोबा आं एसेल' होनसै नुडल्सखौथ' जाखांबाय आङो लोगोफोर गोथावानोमोन नुडल्सआ ओमफ्राय नैबेयो नालेंखर दाब एसे लोंसै नालेंखर दाब दानदोंमोन गोदैथार गोरलै दाब ना ओंखायनो गोदै जादों थान्दा मोनहैलायदों उदैयाव ने आलौनाया माने आङो होजोबखायाखैना ससखौ बेखायनो बारा आलौखायाखै एसेल' ओरैनो गोदैथारमोन दायो आङो ओंख्रि संनोसै बयलार एवदों रोखोमनि बयलारजों थारुन संनो नागिरदों आं लोगोफोर थारुनखौ हानानै सुनानै गालांखाबाय नै बिमाया ओमफ्राय दायो आङो संनोसै दै होआखैमोन आङो दै ओंखारनायखाय दासो होनोसै संख्रिखौ आं दहायनो होखादों खामथाबबायहाय नै एसेयाव सामब्राम गुफुर हाइजें मस्ला एसे होनोसै हालदै होबाथाय बिदि खामथाबो मस्लाफोर होबाथाय बेखायनो आङो एसे एवग्रोनानैसो होखायो हालदैखौ सामब्राम गुफुर मस्ला देनाय होनोसै सिगाङावनो दङ होजोबला एसे दोनसै दाहाय एसे होनोसै ओमफ्राय जिरा गुन्दै जिराल' नङा खोमा इयो मा मस्ला दंथाय बेयो गुन्दैखा आरो बेखौ होबाय आं ओमफ्राय एसे एवदबनोसै बांद्राय गोबाव एवला नङाबा खामगोन ना खासिदार जाबाय कालारा मोदोमबायबो सामब्राम गुफुर देनाय होबायना हाइजें देनाय होनबानो बेदरा मोदोमखांखायो आरोना लोगोफोर जाथावथाव जाखाबाय जि मोजां एवबाय आङो नै खामफ्राम दायो आङो बेयावनो नैबे थारुनखौ होखानोसै लोगोफोर बेदरखौ खांना दोनलायला आङो बेदरखौ खांना दोननांगौमोन ना मागौमोनथाय मिथिला होखानोसै माने बयलार बेदरा एसे गुरैबो जायो नालाय गेब्लेगोनसो ना मागोनसो मिथिला थेवबो आं होखाबाय थास'खौबो बांद्राय गेब्लेहोखाया बांद्राय गेब्लेजोबबाथाय मोजांसिन मोना आङो थास'खौ एसे बेदर अरना जानो लुगैयोना ओंखायनो बांद्राय गेब्लेहोखाला जागोन बियो दायो बेयाव संख्रि एसे हालदै एसे होबावनोसै ओमफ्राय खोबना होनोसै ओमफ्राय दसे एवनानै दै होनोसै थारुन होनानैबो एसे मोजाङैनो एवबाय आङो लोगोफोर नै दायो आङो दै होनोसै थारुनखौबो एसे मोजाङैनो एवबाय नै मोजां एवजाबाय जाबाय
फुदुंखासै आं दैया एसे फुदुंखासैमोन थारुनासो रुइगोन ना रुइयाथाय मिथिला आरो बायनाय थारुन खांना दोननोसै ओमफ्राय नै दहाय नालेंखर बिदै लोंनायनि नालेंखरा नै बेखौ एरख'ना जानायनि र' लोगोफोर गोदै नंगौना नङा आयौ गोरासैहाय नालेंखरानो एसे राबाय आरो मोदोमानो बोरै एरख'थावगोन बेखौलाय बिगुरखौबो दानासै डाइरेक्ट दानखावबाय बियो बिगुर दानबासो गोदै नंगौना नङाथाय जानायना नायनि र' बिदैया हले बिराद गोदैमोन गाज्रि मिनाब थांबाय खोमा ओमफ्राय औवा सैलाबायनो दं बेरायानो जायाखै जोंहाना दाबो थांबाय दादिमोना ओंखाम जानो 12ता जाबायना 12:30 जालायबाय नालेंखरा एसे गोरा जाबाय आङो बिदि गोराखौ मोजां मोनजाया लोगोफोर ओइदि गुरै जायोना मोदोमा नालेंखर दा एसे राद्रायबाय आरो सामसजों एरख'ना जानाया बेखौसो गोथाव मोनो आङो ओमफ्राय बियो राबाय आरो बिदि जाजाला मालाबा एसे गोरलै नायनानै हाननो होबावगोन र' आयंखौ गोरलै सामस एरख'नाय जाथावनाय नायनानै हाननो होनांगोन नालेंखर बिफाङालाय दङ नैबो फांसे बैबो फांसे फांनै फांथाम दङ ओमफ्राय आरो नैबेयावबो दङ फांब्रै फांबा नालेंखर बिफाङा मेरला दङ बैयाव दङ हानग्रा गैया नालाय सिरि गारलाबायो बेदायनो मोननानै मोनफ्रुथारनानै हारसिं सिरियो ओमफ्राय बे आयंआसो मालाबा गाखोयो आरो बे फुख्रि जिङावबो दङ फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा 6 7 8 दालसो दङ नालेंखर बिफाङा खिन्थु अबेखौबा जानायानो जाया ओरैनो सिरि गारलाङो ओमफ्राय बिफाङाबो बोरायबाय नालाय अबेबानिया फिथाइया बारा मोजां नङा गोदैयानो मोदोमाबो गोदै सामसजों एरख'ना जानाय गोरलैयासो जानो मोजां जायोना लोगोफोर आं बिराद मोजां मोनजायो बिदिखौ बिदि गोरलैथारखौ बेयो हाथाइ रुमायो जाबाथाय बुरजा जाबा गोलोमजोब्बायनो दिनैनि ओंख्रिया जोंहानिया बयलारजों थारुन जासिगोन लोगोफोर बयलारजों थारुन संबाय आङो दा मोनबाथाय जानोसैबो ओंखाम उखैबाय नुडल्स जादोंबाबो ओंखाम उखैबाय आंखौ नङाबा नारेंबो जाहैलायबाय आङो बै मादैमोननाव बिनानाव मोना लेंहरनानै ओंख्रिया दसे गोदौथोंसै आङो दसे बेयाव सायहायाव बाराव जिरायना थाथ'नोसै ओंख्रिखौ नायनोसै लोगोफोर माबायदि जाना थाखोबा जि गोबाव जिरायबाय आङो माबायदि जाखो एसे रुइहांबाय थारुना मोजाङै रुइबावथारथों र' माबायदि रुइखो रुइबाय दायो आङो बेखौ एसे खोस्लिजों नाफ्रुनोसै लोगोफोर थारुना मोजां रुइबाय दायो आङो खोस्लिजों नाफ्रुनोसै ओमफ्राय आङो केमेराखौ दोनथ'नांसिगोन लोगोफोर मानो होनबा केमेरा हमग्रा मानसि गैया थारुनखौ एसे नाफ्लेनानै दै होबावनोसै आं नैबे थबसियाव एसे दंबावोमोन ना दहायनि सामब्राम गुफुर मस्ला देनाया बेखौ होनोसै आङो ओमफ्राय आङो थास'खौबो एसे नाफ्रुबाय नै लोगोफोर ओमफ्राय मोनसे मोननै दोनबाय आङो मानो होनबा बिदि बेदर जानो मोजां मोनो बेखायनो थाथोंसै एसे गोदौ होबावनोसै दसे मोनबाय लोगोफोर नै आंना थारुन ओंख्रिया ओमफ्राय दुन्दिया एसे दंमोन बेखौ होना होनोसै आं एसे मोदोमथोंसै दुन्दियाबो गैया फांसेल' मैया ना दाखालिनो बायना लाबोनायमोन जि मोजां जाबाय हले कालारा गोमो जाथारबाय जा मोजां मोदोमबाय
थारुनजों दाउ दिनैसो जासिगोन जाथाराखैमोन एसे साखिनोसै आं एसे साखिनायनोसै आं माबायदि जादों जा मोदोमदों दुन्दिया ओंखाम जाथ'वा नालाय बेखौ ओंख्रिखौनो एसे साखिनायग्रोनोसै आं लोगोफोर गोथाव जादों थारुनजों दाउआथ' आरो मा गोथाव जाखायोना ओंख्रि साखिनायानो बेदरबो लालायबावदों आं थारुनखौ बिदि बेदर दोनबाथाय मोजां मोनजायो जानो अरना जानो गुदुंसा जा गोथाव जाखादों ओंखाम जानोसै लोगोफोर दसे थानानै बिमायाथ' दाबो मोनफैयाखै नै आइया रुपुयाव थांदों मोनफैयाखै दासिमबो दा नेनो हागोन ना हाला दसे नेना नायनायसै नेनो हायाबाथाय जानोसै आंथ' बेखौ नेयानो आङो जाग्रोखायो हदाय लेट जायो माने जाथ'वा होनो ओमफ्राय सानफ्रामबो आं जाग्रोनाय जाखायो आरो दाबो आङो नेबाय थाला जानोसै उखैबाय एसे गोथाव ओंख्रि आरो गोथाव ओंख्रिबा थाब उखैसिनो ओंखामखौ आङो लाइबो सिफ्लेना जानोसै लोगोफोर नै लाइ गोथां संख्रि एसे होबाय बिदि लाइ सिफ्लेना जानो बिराद मोजां मोनो आं ओमफ्राय बानलुआबो न'निनो लाइआनो गैथ्रा फांसे फांनैल' दंमोन बेखौनो फुबाय आङो